मा मावदों? खुसिया। मा खुसियासै? आयौ जिबौ। खुसिया माबा जाद थायो नामा? मा खुसियासो होनदों? खुसिया साफा खालामदों होनब्रा मा? खुसिया साफा खालामदोंब्रा बुजिग्रा मानसिफ्रालाय। नै मानै दंबावो फिसा फिसाथार। ओइ मासे एसे गिदिर, थैयानो थांजोबखाबाय। नै साफा खालामनो रोङा, जि मोजां साफा खालामदों। नायनो खाथियाव थैया लस जाजोब्बाय, भिटामिनानो थांजोब्बाय। जि गोसो होनानै साफा खालामखादों मालाय। अबाव मोननाय? अबाव मोननाय? बायदोंमोनलै दाख्लै पाठसालायाव। बेसेबां केजि? 400। 400। माथाम साफा माफा जानोसै, साथामल' जोंहा, साथामल' जायो, आइ जाया आरो। जि बोरैबा नुयो। ओमफ्राय आं साफा खालामना जानाय नङा। दा मोनायाव नोंनो दरसे बारा होगोन दे।